नै लोगोफोर जोंना जा मोजां बारनानै थालायबाय आरो बिबारा नै अन्थाव बाथावनो आरोना लोगोफोर ओरैबायदि समायना बारजोब्बाय नै जा मोजां मोनखायो आं जा मोजां बारनानै थादों नै लोगोफोर जा मोजां बारनानै दं नै लोगोफोर बिबारा आयै नै आं ओरैबायदि बिबार मोजां मोनो आरोना लोगोफोर अनबाबो अनख'नो हाया आरोना लोगोफोर मानो होनब्ला बिबार बारनाय नुब्लाथाय आङो ओरैबायदि गोसोखौनो मोजां मोनो आरोना नै जा समायना नुदों आरोना लोगोफोर बेल' नङा आरो हरैबो बारबावदों आरोना लोगोफोर जोंना बिबारा ओरैबायदि अन्थाव बाथाव बारनानै दं आरोना लोगोफोर नै आंथ' बिदि बिबार बारनानै थानाय नुयोबा जा मोजां मोनोलै आयै नै बेयावबो आरो ओरैबायदि समायना बारनानै दं आरोना लोगोफोर नै जा मोजां मोनो आं बिदि बिबार बारनाय नुयोबाथाय लोगोफोर आयु ओरैबायदि अन्थाव बाथावखानि बिबारा लोगोफोर